Maharaja Bibikon kicho mariko bahadur. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Raja Bir Bikram. Happy birthday to you. Ya Pak Robadi. Sini jotono ya Pak Horobane. Sini borok fainai rong no kuilar nani kakaham tai hamjang ma yapar. Ya Pak Horobane. Tini belaikano tong thok sal bubagra asaiman salno tui kebangma sin ojamaro kok saka angbo কয়েকটা জায়গা থাকলে কিছু সানানি সুযোগ মানখা আরো সাকা তাম হংকাকাই যেহেতু অরব মানখাবা থাইনি সালাঙানো কক তাসিং মাইয়া তো ফানো চাইতকনাই সানানি বাগै যে বুবাগ্রানি সালনো जोंतिनि पालायो अ बुबाग्रार चिनि हानो कुसुं कुसुं जे चालको जोंनो नायखलै फाइमानि अ कुसुं कुसुं बुबाग्रार जोंनो बुतैखाय नायखलै फाइका बुतैखाय तै दुलै फाइका चिनि बागै तामो सामं टांलांखा तिनि जों अ महाराजा बीर बिक्रम किशोर माणिक्य बाहादुर देवबर्मानि आसाइमाने सालनि बिसिंतैनो जों साइमानो सिनि लाइ बुमानो तावाइसा मुथुबजाक खाजाकं दंमानो खुलगै जों तिनि तावाइसा परिनाय माने हायुंगो तामनि बागै सिनि लाइ बुमा न जों अनेक बरनो परिया जों सिया जों गोबांमा बय परिवो बा ताबो यूट्यूब रक नायो ताबो गोबांमा दिनै सैजाक बय रक न परिनाय खूब कम थांका आं नुकिया কাইসা কাইসা নগনি বড় রংনি নগ বই রক সুতুনসি কম গানে কিন্তু আগিনি যারা কিছু বয়স্ক বরক নখাই লাইব্রেরি রগ আলমারি রগ বই গোবাং মাতঙ্গ তাবু ককংখা তাবুংনি চিনি যে জেনারেশন ও জেনারেশন রক চিনি হিস্টোরি ন চিনি লাইবুমা ন পগনানি লামাও থাঙ্গै দङ ও জরাবনো তিনি টিফরা মথা अ बुबाग्रानि आसाइमा सालनो खातुं खाजा खालायै बरम रिवै पालायनानै जे चाइतखा जे उद्दुगना हाजाखा जे याप्रि रमजाखा आबो बाय चिनि लाइबुमानो चिनि जे नेक्स्ट जेनारेशन फाइनाय रंनो जों लाइबुमा खुलगै माने हायखा तिनि अर फाइनाय गोबांमा चेराय बा तिनि अर मोसाफायनाय जारा परि तंनाय नायफायनाय बर खायसेले कक सिंनाय बुमानो बुफानो बुसुनो बोतानो मा तिनि अरो जे कायसा फटो रिबोय मत थुबजाक मुकुट थुबजाक खरकसा बरंनि न जे खुम रिबोय जों जे पालायलाय माने थांनाय माने बले साबो हंगाकाय ओ बुमा चिनि महाराजानि लाइ बुमानि कगनो मा सानाय अहा एक समय सादिन तंमानि चिनि राजा तंमानि चिनि रानी तंमानि जों राजा बाय सासन खालायजाकमानि अ कग्रगले नों मा सानाय हेंखायनो जों सायमाननाय आनि नेक्स्ट जेनारेशन चिनि हिस्टरि चिनि लाइबुमा तामो तंमानि आर जों तिनि ब जागा सगैखा अ कग हाय न फिल जाकटिंगै सायमानि फायो काय आबुनि बागैनो तिनि जे जों बरम रिवु जे जों सिमितिफ्रा मता सिमि पालाया तेफ्रा हास्तेवा गोनांगै तिनि जत आमसायो न गोबां मा लुकुर इन्डिविजुअल ब क्लाब एनजीओ विभिन्न पलिटिकल पार्टी मिलवै तिनि बुबाग्रानि अ आसाइमा सालनो सा रासिनै न तिनि बरम रिजागै पालाय जागो जाति सक जागो तिनि खुमाला रिवै बन बरम रिजागो आबनि बागैनो आं सानानै नायो जोंसिनि लाइबुमानो पखांगाखाय जोंसिनि जातिनो पगै थानाय
जों चिनि लाइबुमानो पक्षांखाय चिनि हाना पगै थानाय जों चिनि बुबागरानो पक्षाखाय जों निजे कमरै थानाय सालसा आबुनि बागैनो अ बुबागरानो जों मयतुमा नारोंनाय चिनि 184 जना राजानि मुकुमो गोबां मातिफ्रा हाव ताबुगो बोसावै दङ तिनि नुयुंमा अजेन्द्र प्रसाद अमतिनि म्यूजियम खाजाका स्टेट म्यूजियम म स्टेट म्यूजियम मुंगा तंगमनिया एटिटेटनि चुक्तिबो मना कासे म्यूजियम महाराजानि म्यूजियम खायनानि तंगमनि किन्तु लेफ्ट फ्रन्टनि आमाला जुर खलायै मन स्टेट म्यूजियम खलायजाका स्टेट म्यूजियम आलका जागा ताङै मान खामो मन महाराजानि नं खामो अ म्यूजियम अनेक बर थाङै बेरायनाय खाना ओ बांलादेश नि शेख मुजिबुर नि फोटो से जतनि कतर खलाय सम्मान खलायै आ राजबारि बिसिंग तनिजाक बांलादेश नि मुक्ति युद्ध नि से आरो छबिर गोबां मारि तनिजाक चिनि बुबागरा रंनि तांलांमनि चिनि बुबागरा रंनि लाइबुमा रंनि कक रखाय आरो खूब कम से सिजाक खूब कम न तनिजागो बांलादेश नि शेख मुजिबुर नि छबि से आरो कयमानो ताङै ताङै बुबागरा नि खाय आरो को म्यूजियम तनिजाय क्या काहाम खायै अरो तेबो आं सानानि मुसुंगो अ दशराम चमुनिबो महाराजा वीर विक्रम नि जे मूर्ति जे थं कायजाखा मन एक समय मन कायमाया आं साइमानो अब खनाका मन तागमानि यागुलो बन तलाङै बस्ता से थुकुलुबि मा तनिसिवो जरा कायसावो अरो कायमांला गभर्नमेंट परमिशन निया अम कायमांला गरो किन्तु आ जरा सोलायजाक माने यागुलो न अरो महाराजा वीर विक्रम नि बिनि मांगप्लि मूर्ति न अरो कायजाखा तिनि रंग रोनाय थखायै आरो खोमाला रिजाखा सुतरां चिनि लाइबुमानो हुनानि बागै चिनि हिस्टोरी न हुनानि बागै चिनि बसंनि लाइबुमानो कमर इसुगु खिमनानि बागै गोबां मा जागाव चिनि कामिरंनि मुं दैसानि मुं गोबां मानो सोलायखिबायखा हायफानो एटिटेपनि चुक्तिवो ताइसा ताबो उ कामिरंनि मुं दैसा रांसाक न सुनासरि इस्लामान आबातासे दैसा रांसाक तिनि आं तियारि माइरांगो थाङै तङै माने आबा थालसरा तंमाने चिनि बुबागरा थाङै आरो कायसा थंकायै रिवै तिब्रा मथा आरो कायरि तियारि माइरां हिने तिनि कतर मा साइनबोर्ड आरो आ गानावनो तिनि बुबागरानि आसायमा सालनो बरम रिवै गोबां मा बरक मात कुफ्लुं खायै तिनि आरो बरम रि पालाय जागो अमतिखायनो जों सोलायनानै नांनाय चिनि कामिनि मुं जेता सोलायजाखा फिलजाखा अमतिखायनो जों चिनि हिस्टोरी न चिनि लाइबुमानो गोथां खाय माति सानाय जों चिनि लाइबुमानो जोंनो जुदि कादुलु खिबांखाय जोंनो कमनाय चिनि लाइबुमानो जों गोथां तिसाय मांखाय चिनि नेक्स्ट जेनारेशन रक सिनाय चिनि लाइबुमानो चबांनाय जों हिस्टोरी गोबां मान सायमानो इस्तिमुर नि कक सायमानो इस्तिमुर आं जेनेबा थांफुरो मालाय मारो बराफोर सादिन मायाखौ किन्तु बर मात्र 600 जना से सिलाय पेटुवा रक तैया कोई कं थामे के तैया बरक तिनि सादिन माका सारा वर्ल्ड नि बर रक बन तैयै एगो प्रेसारि मा बान बागै तिनि इस्तिमुर तिनि स्वाधीनता थांगा अमथै हायकाय पृथ्वीनि गोबां मा जागा गोबां मा देश कुसुं कुसुं बयबे कुसुब जागै सातक जामान उलब बंनि हा फिरगै मान माने लाइबुमा कथमा तंगो हायकाय चिनि तिफ्रा अब जों ताबक चिनि हानो फिरगै माननि बागै चिनि बुबाग्रा प्रदोत किशोर देवबर्मा बतिनि एकदिके लामाओ चबा नखरका चिनि लोकरंनो तैयै तिनि अरो चिनि सेरेर मुसाफ्रो अ गान न रखना काना चिनि बुबागरा चबा नका हानो मुथांनानि बागै हिने खूब खना तका हेकाय एकदिके खाय जों सुप्रीम कोर्ट तिनि चिनि दफानो मुथांना रंनानि बागै एनआरसी नि केस खलायका तिनि सिटिजनशिप एमेंडमेंट बिल नि विरुद्ध सीआईबी नि एगेंस्ट तिनि चिनि बुबागरा केस खलायताका हेकाय जों बुट साइड न जों तिनि अंको ओइ
কেস খেলাই তংখা একদিকে जों আইননি আশ্রয় নাখা একদিকে जों লামাতি সভা খেলাই তংখা কাই বুবাগেরানো যতন থানসা খেলাयै চুবা খাকাকাই जों सिनि हाना फिरगै माननाय सिनि लाइबु मानो जों कथांगाय तनि माननाय सिनि हुकमु मुकुमरनो मोथाङै नारक माननाय एकाय ताइतामो सानाय तिनि जे अर अखुमुलंग जे मसों नायथखायै जे सिनि तिफ्रा मथाबाय दै दुलुयै तिनि जों बुबाग्रा महाराजा बीर बिक्रम माणिक्य नि जे आसायमा सालनो मसों नायथखाय पालायै मानखा যারা অমন লোয়া জুরি খাইনাই বরং বাইফিলায়ানি হামবাই ইয়াফারো তাই তিনি অর নাই মোথাং যারা মুরুক ফাইনাই বরং বসং চিনি খা কাহাম ইয়াফারো হেগাকাই তাই তামো সানাই আনি উকলগ ওতেও সানাই দङ অমসক সাवैन যতন ন আনি খা কাহাম তাই হামজামা ইয়াফাरै আনি গগরন মোথাকা যতন ন